जागोन बे जोमै नोंनि माथोआ मा जाखो गोदोनाय बायदि जाजोब्बाय दे औ अलम्बार आंनि माथोआ गोदोलांबाय बोलो मोना मोनबाय आं रायलायनोनो रावफोरखौनो गोदोजोबनाय बायदि मोनथारबाय आं नाथाय मानो बिदि जाखो नोंनि रावालाय आया अलम्बार आंजों नों बारा रायलायबाय थानो नांला गोदोना सादों आं सिरि थानोसै मानो माथोआ गोदोआ जानो अलम्बार सानबैसे जाखो ओंखाम मोनजायाखै बेसेबां ओंखाम उखैदों ओंखाम उखैनायजोंनो रावफोराबो गोदोलांबाय आरो निहोर सिजा उन्दुबाय थानाया गोजांनायफोरा आं जोबोद लोरबां मोनथारबाय अलम्बार आं आरो बारा गोबाव थांनानै थानाय नंला बायदि मोनबाय आं ओंखाम उखैनायानो हाथारला नङा जोमै आं नोंखौ खोमानानै लाया र' बे सोरहानि न' आं दानो थांनानै ओंखाम बिहैथारगोन आं मोनजायाबाबो आं नोंनो ओंखाम जाहोथारगोन दे गोख्रै बिहैदो नङाब्ला आं बेयावनो गोलैना थासिगोनसोदां होजायो होजाया थांदो बिहैदो अलम्बार बे न'आवबा सोर दङ बोराय बुरै मा होननानै सोमोन्दो लिंनांगौथाय आङो दे गोख्रै जिखुनु जाया आबै आबौ होननानै लिंथारदोल' औ बेखौनो लिंनाया मोजां जागोन आबौ ओइ आबौ आबै न'आव सोरबा दङ ना आबै आबौ रावबो गैया नामा न'आव जोमै माथो रावबो सासेबो सेङा देलाय आनै होननानै खनसे लिंहरबावसाय आनै न'आव सोरबा दङ ना आमाय होद ओदि लिंबा जानाय नङादां आयं बे हरनि समावलाय सोर गाबज्रि फैदावबाय थाखो हा आयु आरो नोंसोरो आंनि न'आव बांखौ होसोबोबावबाय आं गियो नोंसोरखौ आइ आफा आंखौ बासाय आयै आंखौ हनै दानस'नो फैदों आयै आंखौ दानस'नो फैदों आंखौ बासायफै ओइ जाराव खोनासं आं गियो नोंसोरखौ दागि आं नोंखौ जेबो खालामा मा औ आं जेबो खालामा नोंखौ ओरै फै सेराव आं नोंजों रायलायगोनसो नों आंखौ थुख्राथाम दानस'गोन होनदोंमोन ना नोंसोर दानस'मारा आं गिदों नोंसोरखौ आं थाङा नोंसिनि सेराव आं बेयावनो थाना रायलायगोन जारौ दाफै आंनि सेराव दाफै नोंसोर आंखौ थगायदोंसो नोंसोर आंखौ दानस'गोन होननानै खोथा बुंखानाय दङ दाफै सेराव मानो फैदों जारौ आखाइ खबजबनानै नोंखौ बुङो आं हायोब्ला नोङो जोंखौ बिदा बिबाजै साननानै निमाहा होदो निमाहा औ निमाहा होदो जारौ आं दिनैसो बुजिबाय उन्दै गेदेर धोनि दुखिया मानसिया मानसिखा रावखौबो मुगैनो नाङा रावखौबो इनाय खालामनो नाङा आं बुजिबाय औ जारौ हायोब्ला नों जोंखौ निमाहा होदो आरो दागिसै जारौ बेनो नोंनि न'आ औ नाथाय नोंसोरो बे हरनि समाव मानो फैदों जारौ जों सानैनो ओंखाम बोथिसे जाहोदो जारौ प्लिज हनै नोंनि नोमबाजैया रायलायनोनो बोलोआनो गैला देहाया जोबोद लोरबां जाथारबाय बिनि ओंखाम उखैनानै मा आयु एसेबां दामि मानसिफोरा दिनै आंनि न'आव ओंखाम बिनानै जाफैदों मा दिन सफैखो नोंसोरनि जारौ जोङो लामानि बिबायारिसो जानानै दङ अन्नानै नोङो दिनै जोंनो ओंखाम बोथिसे जाहोदो आरो उन्दुनो थाखै जायगा होदो ओंखारलां दानो आरो फंसेबो सोदोब बुङालासे ओंखारलांथारदो
जारौ बुजिदो जोंनि दुखुखौ जोंनि खस्थ'खौ एसे बुजिदो अनदो जारौ बावगारबाय नामा साननैसो सिगां नोंसोर आंखौ मा खालामदोंमोन हे गसाइ बै समाव आं बिखाजों नोंनियाव गाबै गाबै बुंदोंमोन बिसोर सानैखौ सानसे आं खिथेर लाफिननो मोनथारनांगोन निमाहा हो आं नोंसोर सानैखौ माब्लाबाबो मदद खालामनो हानाय नङा मानोना बै समाव नोंसोरो आंनो दै गरदसे होआखैमोन ओंखाम खबरसे जाहोआखैमोन एसेबां थान्दा हराव आंखौ नोंसोरो आथिं आखाइ खाख्रबनानै दोनदोंमोन बै समाव आं बुजिदोंमोन आंनि गोजांनायखौ आं मिथिगौमोन बेसेबां थोर थोर खमफि खमफि आं हरसे बारहोनो गोनां जादोंमोन दै गरदसे होआखै नोंसोर आंनो ओंखाम बोथिसे जाहोआखै नोंसोर आंखौ माबोरै नोंसोरो सास्ति बुथारनो नागिरदोंमोन नंखाय धन आरो सम्पत्तिनि थाखाय बहाथो नोंसोरनि धन आरो सम्पत्तिया नोंसोरनि दारागिरिफ्रा बहाथो दिनै मानो लामानि बिबायारि जानांखो नोंसोरो आदा देरहा आयं आरो बाजै सोरांस्रि नङामोनबा जानांगौ आङो थैनानै थांसिगौमोन नोंसोर सानैनि थाखाय आं थैसिगौमोन नोंसोर सानै आंखौ बुथारनो नागिरदोंमोन अब्ला दिनै आं नोंसोर सानैनो मानो ओंखाम होनो मानो उन्दुनो जायगा होनो गैया आंनि न'आव जायगा गैया थांदो आरो जाबावाखै नांबावगौ नोंसोर सानैनि उदखारि गोसोआ आरो नांबावगौ बुजिनो नांबावगौ नोंसोरो आरो खस्थ' मोननांबावनांगौ आं सहाय होनो हाया नोंसोर सानैनि उदखारि गोसोआ एसेबांल' जाया आरो नोंसोर बुजिबावनो नांगौ नोंसोरनि गोजांनाय नोंसोरनि ओंखाम उखैनानै माथो गोमानाय देहा लोरबां जानाय आं जुदि दिनै नोंसोरनो सहाय होयोब्ला नोंसोरो दानो बावलांजोबगोन आदा बाजै थांदो थां आं नोंसोरखौ सहाय होनो हाया दे उखैहाबबाव अब्लासो नोंसोरो मोजां बुजिगोन मानसिनि दुखु आरो दिखारा बेसेबां बेसेन गोसा जानांगौ नोंसोर सानैया दिनै बेनिफ्राय थांनो रोंनाय नंला आंनो बेनिफ्राय थांनांसिगोन अब्लासो नोंसोर थांनो रोंसिगोन जारौ रथ' बेसेबां रायनो गोनां दंबावो रायबाव मानोना जोंनि आखलानो रायजानायनिखा अब्लाबो गावनि साननानै जोंखौ दिनै सानसे मदद खालामदो जारौ अन्नानै जेबो दा बुंसै नोंसोरजों खालामजानायनि आंनि दुखु खस्थ'आ दाबो आंनि गोरबो बिखायाव दङ आं बावगारनानै थाङाखै आं जेब्लासिम बे दुखु आरो दिखारखौ बावगारनाय नङा आं नोंसोरखौ मदद खालामनो हानाय नङा आंखौ सास्ति होनायनि बान्थाखौ नोंसोर दिनै मोनफिनबाय आं बावुरुम्बासो मोसागोन होननानै बुंबावदोंमोन नाथाय आं मोसाथ'लासो थांदो आंनि सिथ्लायाबो बेसेन दङ नोंसोरबायदि फाथि मानसिया आंनि सिथ्लायाव गसंबाय थायोब्ला आंनि सिथ्लायाबो दुखुजोंनो जामख्रलांगोन जोमै जारुआ फैफिनगोनदां लिंहरफिनगोनदां आदा बाजै होननानै अलंबार माखौथो नाहरफिनखो जारुखौनो नाहरफिनदों आं बोरैबा अनखांफिननानै गाबज्रि हरफिनगोनदां होननानै गैला अलंबार जोंखौ अनखांग्रा रावबो सासेबो गैला फैदो बहाबा जिरायहैदोनिसै माम्मा बहा दं माम्मा आं फैबाय माम्मा आबै इसानि आबै खोनायानो रावबो इसानि माम्मा इसानि बाबा इसा फैबाय मा आइ सना आंनि देरबि लोखि जिउ मामा सना नों सफैबाय आइ फै आइ फै खारोबो आंनि बिखायाव फै आइ फै मामा आं नोंखौ जोबोद गोसोखांबाय थादों औ आइ औ सना आंनि आंबो नोंखौ गोसोखांदों आइ नोंखौ आं माब्ला नुगोन जादोंमोन आइ सना नों माब्ला आंनि सेराव फैफिनगोन जादोंमोन आं आइ नोंखौ आं दिनैसो लोगो मोनबाय आइ सना आंनि देरबि आंनि जिउ नोंनो आंनि हां नोंखौ लानानैसो आं थांनानै थायो नों आंनि सिमां नों आंनि नखर नों आंनि जिउ नों आंनि गासैबो आइ मामा नों मानो एसेबां गाबदों आंथ' जेबो जायाखैना लोमजादोंसोमोन मामा गाबनाङा उन्दै मानसियालाय गिदिर जानोबा बिदिनो लोमजाखायोनो दा आं मिथिखायो उन्दै मानसिया मामा सिख्ला देरनोबाबो लोमजायोनो आं सिख्ला देरसिगोनथ' मामा बेनिखायनो आं लोमजादोंमोन आयै सना मासे दावलेब जाखो नोङो आइ दे मामा उथिदो ओमफ्राय बहाथो आबौ आरो आदै फेथेङा फैगासिनो आं खारबोग्रोबाय मामा आबैयालाय आरो
दं आइ दं। नोंनि आबै आरो नोंनि बाबायाबो नोंखौनो नेनानै दङ। थां आइ सना थां, न' सिङाव थां नोंथां। आं नोंनि आबौ आरो आदै फेथेंखौ नेनि। बिसोरो गोजाननिफ्राय मेंनानै फैदोंना सना। अके माम्मि। आयै, फिसानि मोखां नुनानै दिनैसो मोजां जानो लोंनो, मोजां उन्दुलांनो हासिगोन बायदि मोनबाय आङो। बिहामजो, आइ बिहामजो। आफा, सफैबाय। हाबाब बिहामजो आइ, आंखौ मानोथो खुलुमनायखो नोंलाय? आफा, नों आंनि बिहाव महरै आंनि इसोर। आफा, नों नङामोनब्ला हयथ' जों बिमा फिसानि जिउआ गोमालांसिगौमोन। गोबां थाखा फैसा गारनानै, गोबां मेगन मोदै खालामनानै, गोबां खस्थ' सहायनानै जों बिमा फिसाखौ गोदान जिउ होफिनबाय। बेनिखायनो आफा। हामबाय बिहामजो, सिखारदो, जाबायसै दे। बेफोरसो गियानि बिहामजो दा। आंनि बिहामजो फिसाया गियानि ना गियानि? बेहाव फैनाय लोगो लोगो बेहावनि आथिं हमदों। फिफा, मोजाङै मोजां सफैबाय ना? अ बिमा, गसाइनि अननायाव जेबो उसुबिदा जायासै। मोजाङैनो थांबाय, मोजाङैनो सफैफिनबाय। आफा, जोबोद मेंबोबाय जानांगौ। थां, आथिं आखाइ सुनानै जिरायहैदो। आं नोंसोरनो साहा फुदुंनानै लानानै फैगासिनो। आयै, थांदो नोंबो। आफाजों दसे सेराव जिरायहैफादो। आं नोंनोबो साहा लानानै फैगासिनो। दे बिहामजो, फैदो फिफा। हेहे, बाजै। औ फेथें। बाजै, मोजांथ' मोनदोंमोन, आखलफोरखौ सनमान होनो रोंदोंमोन। मा बुंनो नागिरदों जेनेबा नोङो? खस्थ' आरो दुखुखौथ' आयंआल' मोनाखैमोन, आंबो मोनफादोंमोन। आंखौबो थेंक इउ होबा एसे मोजां मोनगौमोनदां आंबो। अह, नोंबो आरो दे, होगोन ना। आं मानो नोंखौ थेंक इउ होआ जानो? होगोन दे। आं सिगां आफाखौ होग्रोबाय आरोहाय मा। दे फेथें, थेंक इउ सै नोंनिसिमबो। आरो गोसथोनायखौ मोनथारथोंसै दे। दे जाबाय। थांदो थां फेथें, नोंबो आथिं आखाइ सुनानै जिरायहैदो। आं साहा फुदुंना लाना फैनि। दावखा? औ बाजै मा? जोंथ' ओंखारबोबाय न'निफ्राय। दालाय मा खागोन? थास' बिथ'राय खागोन ना मानामुनि खागोन? बाजै, नों अबे मोनसेखौ जानो लुबैदों बेखौनो खाहैगोन। आंथ' थास' बिथ'रायसो जानो लुबैदों। ओइ बाजै, मोनसे खोथा सोंनि दै। माथो जाखो? ओइ बाजै, मावजि फिसा दङ नामा नोंनि उदैयाव? थोद फाग्लि, लाजियाबो नामा बिबाजैखौ बिदि सोंनो? नङा माने बाजै, आं नोंखौ सोंनाया बेनो आरो मा, मावजि फिसा थाबा माबा माबि जानो लुबैयोनो, बेनिखायनो सोंदों आरो। नों आंनि अनसुलि बाजै नालाय, आं नोंखौ जोथोन लानांगौ। आंनि फैनो गोनां बियानैनो। औ, आंनि फैनो गोनां बियानैनो आंहा माबा माबि दानिफ्रायनो बायनानै दोनखानांगौ नालाय। गैयाहाय मा, थाबालाय खबर मोनखागौमोन माथो। दाबो सानथ'वाखै जों बेफोरखौ। बुरि बायदि जात जात सोंबाय थानाङा नों आंखौ। थौदो जल्दि। अलम्बार, आं थाबायनो हाला। जोमै! आयौ, बैलाय जोमैसोदां। मा जाखो बेलाय? मा जाखो? बाजै, मानसियाथ' बोरैबासो जाबाय। 108 लिंहरदो।